खुलुमबाय फुंबिलिनि गोजोन हामलायनाय बयनिसिमबो जासिहरग्रोबाय। दिनैनि गाहाय रादाबखौ लाबोदों एनडि प्रेजेन्ट इउटुब चेनेलाव। बे चेनेलाव नोंथांमोन बयखौबो बरायबाय। दिनैनि गाहाय रादाब आसामाव बिजेपि एजेपि बिपिएफनि बिजाथिफोरा जेन्नायजों मोगा मोगि जानांगोन अखिल गगৈ। नोंथांमोना नायगासिनो दङ एनडि प्रेजेन्ट इउटुब चेनेल। बे चेनेलखौ नोंथांमोना साबस्क्राइब आरो लाइक खालामनानै जौगाहो। बे रादाबखौ दैथायहरदों बड'सा थान्दै क'क्राझारनिफ्राय। दानिया फैदो आबुं रादाबाव। आसामनि मोनसे आबादारि गौथुम कृषक मुक्ति संग्राम समितिनि दैदेनगिरि अखिल गगैआ दासान्दि बिजेपि एजेपि बिपिएफनि जुथाइ सरकारनि हेंथायै बिबुंथि लाखिबाय थानायनि गेजेरजों फैगासिनो थानाय लकसभा बिसायख'थियाव बे मोनथाम गोरोबथा एबा जुथाइ दोलोनि बिजाथिफोरनो भट होनायनिफ्राय जानगाराव थानो रायजोनि साफ्रोम भटारफोरखौ गले गले खावलायबोबाय थादों। दिनैबो केएमएसएसनि दैदेनगिरि अखिल गगैआ क'क्राझार जिल्लानि सालाकाथियाव दावबायफैनाय समाव गावनि बे एखे बिबुंथिखौनो बुंनानै बिजेपि एजेपि आरो बिपिएफनि जुथाइ बिजाथिफोरा जेन्नायजों मोगा मोगि जानांगोन होननानै फोरमायथि होयो। क'क्राझार जिल्लानि सालाकाथियाव खुंनाय दुलाराय बिटिसि माइन'रिटि फरायसा आफाद एबिएमसुनि मोनसे सुबुं गौमायाव बाहागो लानानै गावनि बिबुंथि लाखिनाय समाव अखिल गगैआ बुंबावोदि बिजेपि एजेपि आरो बिपिएफनि जुथाइ दैदेनगिरिफोरा आसामनि थागिबि सुबुंफोरनो गावसोरनि मावनो लानाय थांखिफोरखौ पार्लामेन्टआव जाफुंहोनायाव फेलें जानायनि थाखाय बिसोरो फैगौ लकसभा बिसायख'थियाव जेननो गोनाङा रोखा। आसामाव बिसोरनि गोरोबथा दोलोनि बिजाथिफोरा जेन्नायजों गोब्राबै मोगा मोगि जानांगोन। क'क्राझार लकसभा बियाबनि बिजाथि प्रमिला रानी ब्रह्मखौ रायखांनानै अखिल गगैआ बुंबावोदि क'क्राझारनि सुबुंफोरा फैगौ लकसभा बिसायख'थियाव बिपिएफनि बिजाथि प्रमिला रानी ब्रह्मनि हेंथायै भट होगोन। रायजोनि नोगोरारिफोरनो गावसोरनि खोथा होनायखौ मावफुंनो हायैनि थाखाय बिजेपिजों जुथाइ रायजो सरकाराव थाफानाय हिसाबै प्रमिला रानी ब्रह्मआ लाजिनांथावै जेन्नायजों मोगा मोगि जानांगोन। बिथाङा बुंबावोदि लकसभा बिसायख'थियाव बिजेपि एजेपि आरो बिपिएफनि बिजाथिफोरखौ फोरोंगोन मानोना बे रायजोनि थागिबि सुबुंफोरा एबा नोगोरारिफोरा रायजोआव मोजां खुंथाय खौसेथि आरो अनलायनाय थासारिखौ हास्थायो। क'क्राझार हालामाव थानाय गासै हारिनि सुबुंफोरखौ बिजेपि एजेपि आरो बिपिएफनि बिजाथिफोरनि हेंथायै भट होनानै बिसोरनि गोरोबथा गोहोखौ सिफायनो थाखाय अखिल गगैआ खावलायदों। आथिखालनि बिटिसिनि गाहाय हाग्रामा महिलारि दैदेननाय बिटिसि खुंथायखौ सोंखारिनानै गगैआ बुंबावोदि हाग्रामा महिलारि दैदेननाय बिटिसि खुंथाया थांनाय 15 बोसोर समहालागै जाख्ल'नाय आरो गेना खान्थिजों लोहाबबोदों। महिलारिया बिटिसि हालामनि सरासनस्रा नोगोरारि सुबुंफोरनि थाखाय जेबो अनसुंथाइ खामानि मावाखै। सरकारनि हरनाय फान्डखौ गैजायै सुबुंफोरनो जगायथिनानै होनायनि अनगायै आरो ओनसोलाव जौगालु हाबा मावनायनि अनगायै हाग्रामा महिलारिया सरकारनि फान्डखौ गावनि धोन आरजिनायावसो बाहायदों। दिनैसिम बिटिसि हालामनि बर' आरो गुबुन हारिनि सरासनस्रा गोरिब सुबुंफोरा बिटिसि खुंथायजों नासयजाबोदों। केएमएसएस दैदेनगिरि गगैआ बुंबावोदि बिटिसिनि गाहाय हाग्रामा महिलारिया सासे थगायसुला खुंगिरि। मानोना महिलारिया गोबां जाख्ल'नायजों लोब्बा दंबोयो। बिथाङानो ओनसोलनि समाजनि गेजेराव आबहावाखौ गुबुंले खालामदों। आंबो सासे आसामनि थागिबि सुबुं, बेनिखायनो आं जिउआव जायखिजाया समावनो जेंनाजों मोगा मोगि जानाय बुब्लियाव आं गिया होननानै गगैआ बुंबावो। एबिएमसुनि दैदेनगिरि लाफिकुलखौ बुथारनायाबो मोनसे राजखान्थियारि खैसार होननानै गगैआ अजद होबावो। लाफिकुलखौ बुथारनाया जाथायनि सायाव संदाननायखौ गोबाव एबा लेहेम खालामनायनि दायनिगिरिया रायजो सरकार होननानैबो केएमएसएसनि दैदेनगिरि अखिल गगैआ अजद दैखांबावो।